ओमफ्राय थारमाने नैबे मोननैसो भिडिअ भाइरेल जाबाय थादों आरोना बर' मानसिफोर बुजानायनि। ओमफ्राय दा बिनि सायावनो माने एसे क्लियारिफिकेसन नांगौ जादों आरोना। बुजाग्रायाथ' जोंनो। मानि थाखाय बुनाय जेनेबा? हा? मानि थाखाय बुनाय नोंसोरखौ? माने ओरैबायदि जादों जोंखौ बुनायनि खारन आरोना। औ। माने जोंखौ बिसोरो गारि भारा होनानैसो लाबोदोंमोन नालाय। औ। गामिनिफ्राय माने गारि भारा होनानै फैसा गैयिखौबो फैसा होनानै लाबोदों आरोना बिसोरो। औ। ओमफ्राय फैसा गैयिखौबो होनानै लाबोदों माने बेखौ थिगानो फैसा गैयिखौबो लाबोनाया। ओमफ्राय लाबोना माने बिराद बुरजा मानसि लाबोदोंमोन आरो जोंखौ। औ। बिराद बुरजा लाना फैदोंमोन। ओमफ्राय फैनानै माने जोंखौ सिनि कम्पानियाव लाबोदोंमोन नालाय जोंखौ। औ। ओमफ्राय बैहाय सप्तासेसो मावदोंमोन आरो जों। ओमफ्राय मावनानै गासिबो मानसिफ्रा मिथिजोब्बाय नालाय लेबारफ्रा। खामानियाथ' बिराद खस्थ'। माबा दसेबो जिरायनो मोना, रेस्टखौनो मोना, ओंखाम जाखांबाबो एक मिनिटबो रेस्ट मोना। बेनिखायनो थारमाने मानसिफ्रा खामानिखौ मोजां मोनाखै नालाय खारजोब्बाय आरोना गासिबो। मालाबा मोनायाव 9 जन खारो, मालाबा 10 जन खारो, मालाबा 3 खारो, बेफोरबायदि खारबाय थायो आरोना। ओमफ्राय बे सिगां खारजेननाया माने बिसोरो जोंखौबो फन हरनानै लिंहरदोंमोन आरो। ओमफ्राय लिंहरनायाव जोंबो माने थांनो होननानै जों बे 5जों सावरायदोंमोन आरोना, जोङो सावरायलायदोंमोन आरो। थांनो होननानै माने ओमफ्राय बे जों सावरायनायखौ खोनानानै बे जोंनि रुम खाथिनि मानसिफ्रा खोनानानै माने बिसोरनो खोन्थाना होबाय आरोना खारनो नागिरदों बिसोरबो होननानै। ओमफ्राय बिसोरो बेखौ खोनानानै माने जोंखौ बुबाय आरो बिसोरो हरावनो जोंखौ। बिसोरो बे बुग्राया बबेनि बियो नोंसोरखौ लांनाया? जोंखौ लाबोनाया बे माबानि खारखि सेन्टारनि। खारखि सेन्टार माने माबा मिसामारि? औ मिसामारि। मा नाम बिनि नामा? बे जोंखौ लाबोग्राया? औ। जोंखौ लाबोग्राया कनेस्वर। बे नोंसोरखौ बुनायानो दा? बे जोंखौ बुनाया कनेस्वरा नङा। सोरथो? बे लाबोग्रानि नामासो कनेस्वर, ओमफ्राय जोंखौ बुग्रानि नामा गपालसो, गपाल। बियो अबेनि? बेबो बिथिंनिनो खारखिनिनो। ओमफ्राय मा बियो इसेबां बे बोराय मानसिफोरखौ बुनो मा बियो सोर मा होखो बेनो माबा अर्डार होदों बेनो? अर्डाराथ' रावबो अर्डार होआखै। नोंहा मा साननानै बिदि आखाइ होखो बेबा? ओमफ्राय दा नोंसोरो बेयावनो दं, बे कम्पानियावनो नामा? औ बे कम्पानियावनो दङ। जोंखौ माने बे कम्पानियावनो मावनो होदों आरो। मावनायनि जों मावगासिनो दं बे कम्पानियाव। ओमफ्राय नोंसोर मा बेयावनो थाबाय थागोन ना बेलेगाव थांगोन? जों माने बेहाय बिसोरो बुंदों आरोना जोंखौ बुखालि नोंसोरो दाहारखौ सिख' बेनिफ्राय थां नोंसोरो अबाव थांगोन होननानै बुंदों। ओंखायनो जोङो दाहारखौ सिख'नानै थांसिगोन आरो जों बेनिफ्राय। ओमफ्राय मानि थाखाय इसेबां बुनांगौ जाखो? जोंखौ खारगोन सन्देह खालामनानै जोंखौ बिदि बुबायब्रा बिसोरो। ओमफ्राय बे बुग्रानि मानसिनि नाम्बारा दं नामा नोंनाव? बे बुग्राया मबाइल लाया। ओमफ्राय बे कनेस्वरालाय? कनेस्वरना बे फेसबुकाव भिडिअ हगारदोंमोन ना? औ। बे फेसबुकाव जायनि नाम्बारजों भिडिअ हगारदों बे नाम्बार बुबानो बे जों बुग्राखौबो मोनगोन। ओमफ्राय बे नाम्बारा, बे फेसबुकाव भिडिअ हगारनाय नाम्बारा जोंखौ लाबोनाय माबा कन्ट्रेक्टारनिमोन आरोना बे सिमा। औ। बिनि नामाव हगारना होबाय नालाय भिडिअखौ। औ। ओमफ्राय दा मानसिफ्रा बेनाव फन हरबाय थानायखाय माने बे नङा होनबाबो माने बेनाव सोंहरबाय थायो। ओंखायनो माने बियो बे बुग्रानो बे गावनि सिमखौ गथायनानै होबाय आरो। ओमफ्राय दा बे बुग्राया रायलायो जाहैदों नामा? हा? बे बुग्राया रायलायो दायो? अ बुग्रानाव दङ दा बे सिमा, बेनो सलायो। रायलायगोन ना रायलाया बेलाय? रायलायोना रायलाया मिथिया। दहायो मानसिफ्राबो नुदों माथो बेना बिसोरखौ बुग्रानि नाम्बारालाय माथो सुइस अफसो होननानै बुंबाय थादोंमोन आरो। दा फन खुलिबाय खोमा दां। दे जागोन दे होनबा ना, मोजां थाबानो जाबाय ना। आरो नांगौ जायोब्ला नैबे आंनि नाम्बारखौ सेभ खालामना ला। मिथिबाय? मिडियानि मानसि सेभ खालामनानै ला। माबाफोर जायोबा खोन्थाहर आरो ना। मा नाम मोनलाय दाना? आंना विलसन बुङो आं, विलसन हाज'वारि। दे। मिथिबाय? दे जागोन दे।